मैया बिटिसि रां बावजाया लानाय जे सोलोंथाइ आयदाखौ लानानै मोनसे गिदिर बिथांखि लानाय बे बिथांखि लानायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा साबायखर बावदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांखौ सोलोंथाइ मावफुं सोद्रोमा बिथां रबिराम नार्जारि बिथांमोनखौ साबायखर बावनायखौ बे समाव नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव मैयानि सानाव जे लानाय जे बिथांखि एबा मैयानि समाव जे लानाय जे बिथांखि बे बिथांखिया गोबां भेन्सार फरायसालिफोरखौ एबा फरायसालिमाफोरखौ जोबोदनो मोनसे थुलुंगा एबा बे समाव मोनसे जारिमिनारि जे सोलायथाय फैगोन बे बाथ्राखौ फोरमायथिदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मानोना गोलाव समजों संग्राम खालामनानै फैनाय बे ओनसोल एबा बिटिसि ओनसोलाव गोबां फरायसालिमाफोरा बे समाव भेन्सार महरै थादों एबा भेन्सार जानानै थादों आरो जायाव सोलोंथाइ मानदान्दाया बे ओनसोलाव जोबोदनो मोनसे गाहाय थाखोआव जानानै थादों आरो जायनि गेजेरजों बे समाव बे बिटिसिआ लानाय जे बिल जायखौ जों मख'नांगोन जे बे समाव दा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एडुकेशन प्रभिन्सियलाइजेशन अफ सार्भिसेस एन्ड रिअर्गेनाइजेशन अफ एजुकेशन इन्स्टिट्यूशन बिल 2025 बेनि गेजेरजों बे समाव गोबां फरायसालिमाफोरा प्रभिन्सियलाइज जानायनि मोनसे लामा सौफैगोन। बे बाथ्राखौ मख'दों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो बिथाङा साबायखर बावदों जे बिटिसि रां बावजानि साफ्रोमबो इउपिपिएल बिपिएफ आरो बिजेपिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ हाउसनि मेम्बार बिथांमोनखौ आरो बिथाङा फोरमायथिदों जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि 6.3 दफा बायदियै बे समाव फरायसालिफोरखौ प्रभिन्सियलाइज खालामनायनि मोनसे आयदा दंमोन आरो जाय आयदाखौ थांनाय सानाव एबा 25 नभेम्बर 2025 मायथाइयाव आसामनि रां बावजायाव मोनसे मख'दोंमोन जे बिटिसि ओनसोलाव मोनसे गोदान आयेन एबा बे समाव सोलोंथाइ आयदाखौ लानानै जे प्रभिन्सियलाइज एक्ट बानायनायनि मोनसे बिथोन एबा बाथ्रा मख'दोंमोन आरो जायखौ नोजोर बोनानै बिटिसि सोरखारा आरो बिटिसिनि सोलोंथाइ बिफाना सावरायलायनायनि गेजेरजों मैयानि सानाव मोनसे बिल फोसावदों आरो जाय बिलनि गेजेरजों बे समाव गोबां भेन्सार फरायसालिमाफोरा बे समाव रेगुलार जानायनि मोनसे लामा मोनगोन आरो बेनि अनगायैबो बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों जे बिटिसिनि बायजोआव थानाय गोबां फरायसालिमाफोर दं आरो जाय भेन्सार महराव दिनैसिमबो दं आरो बैफोरखौ आसाम सरकार दुलाराय बर' फरायसा आफाद इउबिपिअ नि गेजेरजों एबा बिकेडब्लिउसिनि दैदेनगिरिफोरजों सावरायलायनाय बैफोर फरायसालिमाफोरखौ माबायदिहाय बे समाव रेगुलार खालामनो हायो एबा प्रभिन्सियलाइज खालामनो हायो बेखौ नोजोर बोनानै सावरायलायनाय जागोनखौ मख'दों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बिटिसि काउन्सिल एसेम्ब्लियाव मोनसे बिल लाबोनाय जों बयबो नुदों। बे बिलानो जाहैबाय दा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एडुकेशन प्रभिन्सियलाइजेशन अफ सार्भिसेस एन्ड रिअर्गेनाइजेशन अफ एडुकेशनल इन्स्टिट्यूशन बिल 2025 अर्थात जों मिथियो जे थांनाय 25 नभेम्बर 2025 आव आसाम बिधान सभायाव मोनसे बिल लाबोदोंमोन आसाम सरकारा जे आसामाव थानाय जेसेबां भेन्सार इन्स्टिट्यूशन दङ जेसेबां स्कुल दङ बेखौ प्रभिन्सियलाइज खालामनायनि थाखाय आसामनि सिङाव मोनसे बिल लाबोदों आरो बे बिलनि गेजेरजों आसामाव थानाय गासै जोंनि एलपिनिफ्राय कलेजसिम जेसेबां भेन्सार इन्स्टिट्यूशन दङ बा स्कुल कलेज दङ बेखौ प्रभिन्सियलाइज खालामनांगौ। दा बे बेलायाव मोनसे हाउसाव स्पष्ट जेला कुइसन आवाराव सोंनाय जादोंमोन बे बिलनि सायाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ क्लियारलि बुंदोंमोन जे 6 शिड्यूल जे काउन्सिल दङ बे 6 शिड्यूल काउन्सिलनिखौ जिहेतु एडुकेशन डिपार्टमेन्टआ ट्रान्सफार्ड साबजेक्ट बेखायनो 6 शिड्यूल काउन्सिलनिखौ गावबागाव बानायनानै लाबोनांगौ आरो आसाम गभर्नमेन्टआ बिनि सायाव गासै नायबिजिरनानै बिनि एप्रुभेलखौ होगोन। दा थिग बेबायदिनो बिटिसि बा बिटिआरनि जेला कुइसना फैयो बे समावनो बिटिसि आरो काउन्सिला बिटिआर एरियानि सिङाव थानाय स्कुल कलेजनि थाखाय आलादायै बिल लाबोनांगौ होननानै बुंनाय जादोंमोन। बेबायदियै दिनै गोलाव समनि उनाव बिटिसि काउन्सिल हाग्रामा महिलारि दैदेननाय आरो बिनि जाय इएम बा बिथाङा एमएलएबो रबिराम नार्जारि बिथांमोना डिपार्टमेन्टनि डाइरेक्टर
बा डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि गासैनिबो इनिसियेटिभआव आरो मोनसे कमिटि बानायनानै बिथांमोना बे खामानिखौ मावदोंमोन आरो थांनाय 20 जानुवारियाव क'क्राझार कमार्स कलेजाव बर' थुनलाइ आफादारि एबसुखौ हांख्रायदोंमोन जिहेतु बियो बिटिआर एकर्डनि बर' गोजोन गोरोबथानि 6.3 बेयाव स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन मेटारा रोखायै लिरनाय दङ आरो बे बाथ्राखौ लानानै 2020 नि उनाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुखौ जों खावलायबोदोंमोन आरो मोनसे इमिडियेट एरेन्जमेन्ट हिसाबै 10टा कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि खामानिखौबो गेजेराव मावनाय जादोंमोन दा नैबे जि प्रभिन्सियेलाइजेसन एक्ट जिखौ दिनै बिलखौ इन्ट्रडिउस खालामबाय आरो बेखौ स्टेटआव फाथायहरनांगौनि थाखाय हाउसआ एप्रुभ खालामबाय बिनि गेजेरजों गासै जोंनि स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि मोनसे लामाया गेवबाय आरो कमार्स कलेजाव लिंनायाव जोङो गासै खोथाखौ रोखा रोखा बुंदोंमोन जि खोथाया दिनै बे बिलाव बेरखांदों आरो जों हास्थायगोन जे जोंनि ओनसोलाव थांनाय 34 इयार्स एबसुनि आन्दलन बिएलटि आन्दलन एनडिबि आन्दलनाव स्कुल कलेजनि अबस्थाया मोजां नङामोन हायार इडुकेसन इन्स्टिटिउसन कलेज बेयाव गोदानैसो गायसननाय जादों दा 1/1/2006 खौ लायोब्ला जोंनि ओनसोलनि गोबां स्कुल कलेजा थालाङो आरो एनरलमेन्टनि बेलायावबो गोबां थालाङो पारमिसन रिकगनिसन आरो ओरै जि जोंहा कनकारेन्सनि बाथ्रा दा बेखायनो माखासे रिलेक्सेसन माखासे कनसिडारेसननि मेटारखौ जोङो आसाम सरकारखौ बुंनाय जादोंमोन गिबि मन्थ्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रिखौ आरो नैबे बिलाव जोङो जाय सोलोंथाइनि बिफाननि इएम रबिराम नार्जारिजों रायज्लायनानै डिपार्टमेन्टनि अफिसारफोरजों रायज्लायनानै माखासे रिलेक्सेसनखौ लाखिनांगौ होननानै जोङो बुंनाय बायदियै दिनै बे बिलाव जोङो बेखौ नुनो मोन्दों थारैनो आं बेनि थाखाय काउन्सिलनि चिफ हाग्रामा महिलारि आरो काउन्सिलनि इएम रबिराम नार्जारि धन्यबाद बावगोन आरो बेयाव इउपिपिएल दोलो रुलिंआव बिपिएफ दोलो आरो बिजेपि दोलो मोनथाम दोलोनि जिहेतु बेयाव सोद्रोमाफोर दं हाउसआव 40 जन बयबो कनसेन्सासै पजिटिभ मोनसे नोट होनानै दिनै बे बिलखौ बारहोनायाव बयबो मदद होदों दा बेखायनो बेयो जोंनि थाखाय मोनसे लामा गेवबाय खिन्थु सिमाल्टेनियासलि आउटसाइड बिटिआर जेसां आसामाव बर' मिडियाम स्कुल दङ 6.3 आव जिखौ लिरनाय दंमोन बेबायदियै स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बेबस्थाखौ बर' थुनलाइ आफाद एबसु इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसन बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो आसामनि सोलोंथाइ बिफानजों जथायै रायज्लायनानै बिनि सायाव आसामनि बेलायाव जेखिनि बर' मिडियाम थागोन आसामनि एक्टजोंथ' जालांगोन खिन्थु जायफोरा जाया बिनि थाखाय बर' कसारि काउन्सिलखौ आलादायै मोनसे मेकानिजम बानायनायनि खोथा रायलायदों फारसेथिं कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसनखौ बबे मेकानिजमाव खालामनो हायो बेखौबो मोनसे रायलायनाय जादों दा बेखायनो दिनैनि साना जोंनि गोलाव समनि भेन्सार स्कुलनि जेंनाखौ फोजोबनायनि मोनसे लामा बा दरजाया गेंबाय आं बेखौ सानो आरो जोङो बे बिथिङाव नांथाबबाय थानाय हिसाबै गोख्रै स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन आरो जोंनि जेंना सुस्रांनायखौ जोङो हास्थायो